खुलुमबाय लोगोफोर जों दिनैहाय सोलोंगोन बे सलार लाइट लामा लामा जे सलार लागायो बे सलार लागायनाया हरावहाय जोङो सानावहाय गोमोरो दा बियो माबोरै जायो माबोरै बिदि हारसिङैनो अट'मेटिकेलि बियो गोमोरो माबेनि थाखाय जायो आं बेखौ दिनै नोंथांमोननो खोन्थागोन बिनि सार्किटखौबो आं नोंथांमोननो खोन्थागासिनो दं आरो प्रेक्टिकेलि नोंथांमोना नायदो आङो बेखौ सिगांनो सलारिं खालामना लाखाबाय नै बेयाव आंनो नांदों LED मोनसे ओमफ्राय मोनसेया NPN मोनसे BC547 नि मोनसे NPN ओमफ्राय नैबे जाहैबाय LDR माने बेनि थाखायनो जायो आरोना नैबे LDR बे LDR नि थाखायनो मोनायाव जोङो आरो सानावहाय गोमोरो बेनि थाखायनो नैबे मोनसे बे कानेक्टर मोनसे बेटारि ओमफ्रायहाय मोनसे जाहैबाय रेजिस्टर आंनो मोनबेसे जिनिस नांदों होनबा मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा जिनिसजोंनो नोङो बे प्रजेक्टखौ खालामनो हागोन स्कुलफोराव कलेजफोराव नोङो दिन्थिनो हागोन आरो बेखौ प्रजेक्ट महरै दा बेवहाय बारा खरस गैया ओरैनो एसेल'नो आङो बुरजा जिनिस बिहरदों अब्लाबो 300 थाखाल' लादों आरो दा बेवहाय नै मोनथाम जिनिस मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा बेनो आरो मेना दा बियो सानावहाय गोमोरगोन मोनाबा जोंगोन आरोना दा जेनेबा आंनि रुमाथ' खोमसिना एसे लाइट गैया ओंखायनो बे जोंगोन आरो नै आं दा बेटारिखौहाय नोंसिनो देखायनोसै सोनानैहाय कानेक्ट खालामखाबाय नै नायदो मोजाङै नाय बिनि डायग्रामखौबो आं नोंसिनो देखायगोन माबोरै जादों आं बेखौ फोजोंनानै देखायग्रोसै नै दा जेनेबा नै बे जोंबाय नै लाइटआ जोंबाय दा खोमसि नालाय आं दा बेवहाय टर्च सेरनानै होनोसै टर्च सेरना होनाय लोगो लोगो दानिया बेयो मा जागोन बे गोमोरगोन आरोना नैबे नै गोमोरबाय टर्च सेरनाय लोगो नै बे टर्च सेरनानै बेयाव लाइट नांनाय लोगो लोगो बे गोमोरगोन सान्दुङाव लांबाबो बे गोमोरगोन बे टर्च मोननाय लोगो लोगो बे जोंफिनगोन नै दा बेनो जेबो गैया बेनि थाखायनो गोमोरो आरोना बे सेन्सारनि थाखायनो बेनि थाखायनो दा नै लाइट होनाय लोगो लोगो बे गोमोरबायबो ओरै लांनाय लोगो लोगो जोंबाय नै आं बिनि डायग्रामखौ आं नोंथांमोननो देखायगासिनो दं दा नै नायदो बेथ' जाहैबाय आंनि प्रजेक्टआ नैबेनो जेबो गैया एकदम सिम्पलथार दा डायग्रामा नैबेनो नैबे जाहैबाय LED नैबे जाहैबाय BC547 NPN आरोना बे ओमफ्राय नैबे जाहैबाय LDR सेन्सर नैबे जाहैबाय 22K नि मोनसे रेजिस्टर ओमफ्राय 9 भल्टनि मोनसे बेटारि दा बेवहाय नैबे जाहैबाय पजिटिभ टार्मिनेल माबानि LED नि नैबे जाहैबाय पजिटिभ नैबे जाहैबाय नेगेटिभ पजिटिभखौ डाइरेक्ट लागायना होदो नै पजिटिभखौ डाइरेक्ट बेटारिजों लागायना होबाय बिनि उनावहाय बिनि गेजेरनिफ्राय जोङो लाबाय मोनसे 22K नि रेजिस्टर बेखौहाय BC547 NPN नि बे गेजेरनि आथिंजों जों लागायना होबाय ओमफ्राय निउट्रेलखौहाय नै बिनि जेनाखि नेगेटिभ LED नि नेगेटिभखौ जों BC547 नि आथिं मोनसेजों लागायना होबाय आरो आथिं मोनसेखौ जोङो LDR जों लागायना होबाय आरो नैबेनि गेजेरनि जे आथिं बेखौ LDR जों लागायना होबाय आरो नैबेजों नै 22K नि रेजिस्टरजों जों लागायनानै होबाय ओमफ्राय जों साप्लाइखौ बेनिफ्राय लागोन होननानै बुंबा नैबे जे BC547 नि मोनसे आथिं दङना बे आथिंनिफ्राय जोङो बेनि जे नेगेटिभ बे नेगेटिभखौ जों लागोन पजिटिभआथ' डाइरेक्ट बेटारिनिफ्राय थांखाबाय नालाय नै जोङो डाइरेक्ट पजिटिभखौहाय बेटारिनिफ्राय लानांगौ ओमफ्रायहाय नेगेटिभखौहाय नै जोङो बेटारिनिफ्राय लानानै डाइरेक्ट नैबे आथिं थोंसेयाव हैनांगौ आरो माबानियावहाय BC547 NPN नि जेनाखि आथिं थोंसे दंबावोमोन बेयाव लानांगौ दा नै बेयाव नायदो आं लाइटखौहाय बेटारि बख'नानै खोमोरनोसै दा नै बेयावनो बिदिनो जाबाय नै नायदो LEDखौ लाग्रोबाय आं सिगां दा नैबे पजिटिभआ बेना डाइरेक्ट फैबाय नै डाइरेक्ट बेटारियाव फैबाय नैबे पजिटिभआवहाय बिनि उनावहाय नेगेटिभआ नैबेलाय नै बे NPN नि आथिं थोंसेयाव नै हाबबाय ओमफ्रायहाय आथिं थोंसेया नै डाइरेक्ट माबाजोंहाय कानेक्ट जाबाय आरोना LDR जोंहाय बे LDR निफ्रायनो मोनसे जोङो नेगेटिभखौ लाना फैबावबाय जोङो ओमफ्रायहाय नैबे जाहैबाय रेजिस्टर 22K नि बे रेजिस्टरा 22K नि रेजिस्टरखौ
डाइरेक्ट नै बेजों सल्डारिं खालामना होबाय नै ओरैहाय गेजेरनि आथिंजोंहाय ओमफ्रायहाय नैबावबोथ' पजिटिभ नांगौ नालाय पजिटिभ मोनसे नेगेटिभ मोनसे नांगौ बेखौ ओंखायनो डाइरेक्ट ओरै लांनानैहाय नैबे जोङो LDR आवहाय होबाय नैबे रेजिस्टरखौ जोङो नैबे जे LDR बियो गाज्रि जायैनि थाखाय जों नैबे रेजिस्टरखौ लागायदों जुदि जोङो बेखौहाय लागायाबा नैबे जोंनि LDR आ गाज्रि जानायनि चान्स दं आरोना ओंखायनो जोङो लागायनांगौ बे रेजिस्टरखौ लागायना होदों माने बियो एसे सेफ जानायनि आरोना बियो एकदम सिम्पोलथार नोंथांमोनहाबो गावनि न'आवनो एकदम बानायनो हागोन एकदम गोरलै प्रजेक्ट आरोना बेयो बिनि थाखाय नांगौ जोंनो LED मोनसे BC547 नि मोनसे NPN ओमफ्रायहाय LDR मोनसे 22K ohmनि मोनसे रेजिस्टर ओमफ्राय 9 भल्टनि बेटारि दा नुबायना नोंसोरो बावहाय खोबनाय लोगो लोगो टर्चनि लाइटआ नाङासै नालाय LDR आवहाय ओंखायनो बियो जोंबाय गगानाय लोगो लोगो बे गोमोरबाय नै नोंथांमोनहाबो बे प्रजेक्टखौहाय गाव गावनि स्कुल कलेजफोराव देखायनो हागोन सलार लाइटआ माब्रै गोमोरो बे लामानि सलार लाइटफोरा माब्रै गोमोरो बेखौहाय दिन्थिनो हागोन आरो बुजायनो हागोन मानि थाखाय गोमोरो बे LDR नि थाखायनो गोमोरो माने बेहाय खोमसि जानाय लोगो लोगो बिनि रेजिस्टरा खम जागोन आरो बे लाइटआ जोंगोन जुदि लाइट नांनाय लोगो लोगोनो बिनि रेजिस्टरा बारा जानानै बे जोङो जिनाखि कारेन्ट खारबाय थानाय फ्ल' जाबाय थानाय बेखौ खम खालामनानै बे लाइटखौहाय जोङा खालामगोन आरो बे बिसोरनो खोरखिजों लाबाय नै सानावहाय दा बेयो गोमोरबाय आरो बेखौहाय मा जागोन लाबनाय लोगो लोगो बे जोंगोन बे नै जोंबाय नै लांनाय लोगो लोगो बे गोमोरलांगोन नै गोमोरबाय ओरै न' सिङाव लाबनाय लोगो लोगो बे जोंगोन नै सुरु जालायबाय जोंनायनि गोमोरबाय बेयो दारि लांनाय लोगो लोगो बे जोंलायबाय नै